बिटिसिनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारि दैदेननाय सरकारनि बाख्नायजाथाव हाबा आथिखालनि हाग्रामा महिलारि दैदेननाय सरकारा फारफ्रोम बिथिङाव जौगानाय खामानि मावनायखौ जों नुनो मोनगासिनो दं। बिथांनि दैदेननाय सरकारा गोरिब नखरनि सुबुंफोरखौ आरो फरायनायनि थाखाय नांगौ जानाय रां खरसाफोरखौबो सुफुंबोगासिनो दं। बिथाङा बिटिसि ओनसोलाव जौगानाय लाबोनायजों लोगोसे फरायसाफोरनि फरायनायाव गोबां मदद होबोगासिनो दं। थिग बेबायदिनो फिन आरोबाव सासे फरायसुलि जाफुंसार जानो थांनायाव मदद होदों बिथां महिलारिया। गहपुर ओनसोलनि 9 नं जामुगुरि गामिनि बरपुख्रि सबिता बसुमतारिनि फिसाजो उदांस्रि रानी बसुमतारिनो रांनि मदद होदों बिथां गाहाय खुंगिरिया। उदांस्रि रानी बसुमतारिनो खड़गपुर आईआईटीआव फरायहैनो थाखाय 5 लाख रांनि अनसुंथाइ हरदों हाग्रामा महिलारिया। बिटिसिनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारिनि बिथोन बायदियै लाइमोन दैदेनगिरि प्रहलाद ब्रह्म आरो कास्तुम बसुमतारि बिथांमोननि दैदेननाय मोनसे हानजाया 5 लाख रांनि अनसुंथाइखौ गथायहोयो उदांस्रि रानी बसुमतारिनो। बिथांनि बेबायदि अनसुंथाइ एबा मददखौ मोननानै फरायसुलिनि बिमा सबिता बसुमतारिया हाग्रामा महिलारि बिथांखौ साबायखर बावनायजों लोगोसे बाख्नायो। बाजै सबिता बसुमतारिनि आंगो फिसाजो उदांस्रि रानी बसुमतारिया खड़गपुर आईआईटीआव एडमिशन मोनदों। दा बिनि थाखायनो बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि सारा जों लाइमोन बिपिएफनो 5 लाख थाखा होदों आरो बे 5 लाख थाखाखौ बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि सारा बुंदों गफुर हालामाव थां आरो थांनानै बाजै सबिता बसुमतारिनि आखायाव बे 5 लाख थाखाखौ हो होननानै दिनै जोङो इउथ बिपिएफनि मोनसे टीमा बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि सार बिथोन होनाय बादि क'क्राझारनिफ्राय फैनानै गफुर हालामनि सिङाव रायजो जानाय सबिता बसुमतारि बाजैनि आखायाव जोङो 5 लाख थाखा जों गथायफैदों। बिथांनि फिसाजो उदांस्रि रानी बसुमतारि सासेया खड़गपुर आईआईटीआव फरायगासिनो दङ आरो सासेया दिल्लीयाव फेशन टेक्न'लजियाव फरायगासिनो दङ आरो सासेया क'क्राझार इउनिभारसिटियाव फरायगासिनो दङ। दा माने बिथांमोननि न'खराव फरायनायनि मोनसे आबहावा दं। साथाम फिसाजोआबो गोजौ सोलोंथाइ लागासिनो दङ। दा बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि सारा 5 लाख थाखा जोंनि आखायाव हरदोंमोन आरो बे 5 लाख थाखाखौनो जोङो दिनै गफुराव फैनानै बाजै सबितानि आखायाव जों गथायफैबाय। जोङो इउथ बिपिएफनिफ्राय आफा अबंलावरिनाव आर'ज खालामो जे जोंहा खड़गपुर आईआईटीआव फरायनाय उदांस्रि रानी बसुमतारिया जि थांखि लानानै खड़गपुर आईआईटीआव फरायहैदों बिथांनि फरायनाया साक्सेसफुल जाना फैथों। दिल्लीयाव फरायनाय सासे फिसाजोनि फरायनायाबो साक्सेसफुल जाथों। क'क्राझार इउनिभारसिटियाव फरायनाय सासे फिसाजोनि बे फरायनायाबो साक्सेस जाथों। दा दिनै जोङो बाजैखौ साबायखर बावो। सासे बिमाया एसां मा होनो भारतनि टाफ एग्जामखौ पास जानानै खड़गपुर आईआईटी बादियाव एडमिशन मोनहोनायनि थाखाय बाजैनिसिम कंग्रेचुलेसन आरो बिथांनि फिसाजोफोरखौ आफा अबंलावरिया अराय सम अनथों बेखौनो जोङो लाइमोन बिपिएफनि जानानै आफा अबंलावरिनाव आर'ज खालामो। थेंक इउ। दिनैनि समाव गोबां नेटनि पास जानाय जोंनि बर'फोरनि गेजेराव दङ बेबायदिनो अनसुंथाइ बिबाय थानायखौ खोनादों। दा बिथांमोननिसिम माबायदि अनसुंथाइ सहैदों? बिटिसि गभर्नमेन्टआ बिसिबां नेट पास जानानै मेडिकेल कलेजाव एडमिशन मोनो बेखौ गभर्नमेन्टआ आगे फिसे होबोदों। दा आं सानो देग्लायबो गभर्नमेन्टआबो होगोन। जेई पास जानानै इन्जिनियारिं कलेजाव एडमिशन मोननायखौबो गभर्नमेन्टआ हेल्प होबोदों। पिएइचडि मोननायखौबो गभर्नमेन्टआ हेल्प होबोदों। दा बेबादि हेल्पखौ बिटिसि गभर्नमेन्टआ होगोन आरो बिथांमोना हयथ' प्रसेसनि गेजेरजों होगोन। दा जोंनि थाखाय गोग्गाथाव बाथ्रा बिटिसि बादियाव गोबां निट पास जादों जेई पास जादों। जोंनि गथ' गथाया फरायनाय कम्पिटिटिभआव बिथांमोना आगान होबाय बे जोंनि थाखाय गोग्गाथाव बाथ्रा। आरो जाय गोरिब जायनि न'खराव निखावरि बेफोरबादिनो जोंनि बिपिएफ दोलोनि प्रेसिडेन्ट हाग्रामा महिलारि सारा गावनि फारसेनिफ्राय बिथांमोनहा जोंखौ हैनो होदों। थिग बेबादिनो दिनै जोङो गफुर हालामाव फैनानै सासे रोंगौथि गोनां उदांस्रि रानी बसुमतारिनि आंगो बिमा सबिता बसुमतारि बाजैनि आखायाव फैनानै बे 5 लाख थाखाखौ जों होफैदों। गफुर हालामाव बे बिथांमोन बायदिनो गोबां निट पास जानाय आरो JEE पास जानाय दंबावो बिथांमोननोबो अनसुंथाइ होबावनो नोंथांमोन? मोनसेया जाहैबाय गभर्नमेन्टनिखौ सब मोनजोबगोन। जाय सब निट पास जानायानो नङा जाय निट पास जानानै गभर्नमेन्ट मेडिकेल कलेजाव एडमिशन मोनगोन। सब जेई पास जानायानो नङा जाय जेई पास जानानै आईआईटी एनआईटी बादियाव एडमिशन मोनगोन बिथांमोना गभर्नमेन्टनिफ्राय सब मोनजोबगोन। माहाजोन दुखिया गोरिब बेखौ गभर्नमेन्टआ डिसिसन लागोन एसे मिटिङाव डिसिसन लागोन। दा बेखौ गभर्नमेन्टआ होगोन नोंसोर उन समाव मिन्थिगोन। आरो जायहा गोरिब गुन्द्रा बेखौ जोंनि बिपिएफ दोलोनि आफादगिरि मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा नायै अनगासिनो दङ। दा ओंखायनो आङो गफुर ओनसोलनि साफ्रोमबो फरायसाफोरखौ नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों बेखौनो बुंनो सानो फरायनायाव जुदि मोजांब्ला न'खराव जुदि रांखान्थि आंखालब्ला नोंथांमोनहा गिनो नाङा।
मानोना नों फरायनायखौ मोजां खालाम नोंखौ अनग्रा जोंनि BPF दोलोनि राजखान्थिनि आफादगिरि मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सार दङ आरो बेबादिनो हाग्रामा महिलारि सारा नायै नायै अनबोगासिनो दङ ओंखायनो गुफुर हालामनि जाय रोंगौथि गोनां फरायनो लुबैनाय खस्थ' खालामो नोंथांमोना रांखान्थि हालोदा मोजां नङाब्लाबो नोंथांमोना दुखु दाजा जानो नाङा नोंथांमोना एग्जाम्पोल लानानै फराय आरो नोंखौ अनग्रा BTC हालामाव गोबां सुबुं दङ बेनि गेजेराव जोंनि BPF दोलोनि आफादगिरि मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सार दं मोननाय फरायसाफोरनो नोंथांमोना BTCआव गोबां अनसुंथाइ होबाय नाथाय जोंनि गफुराव दासिमबो माखासे दंबावो बिथांमोना नङा गोबांनो होआखै जोंहा इलेक्सन इस्ताहाराव दङ BTC ओनसोलनिफ्राय टप 10 सायख'गोन आरो जाय जाय टप 10आव जागा मोनगोन बिथांमोनहा 5 लाख करि मोनगोन आरो जिखुनु जाया MIL नेपाली बर' आसामिस जिखुनु जाया मादार लेंगुवेजाव जाय बयनिफ्राय बांसिन नम्बर मोननाय मेट्रिकआव बिथांमोननो 3 लाख थाखा होगोन बेखौ दासिमबो होआखै गभर्नमेन्टआ मानोना गभर्नमेन्टआ होगोन आरो बे खोथाखौ मानाव गेदेर BTCनि चिफ हाग्रामा महिलारि सारा बुंदों साननैसोनि उनाव होगोन आरो दिनैसिमबो रावनोबो होथ'वाखै होगोनसो नाथाय क'क्राझार डिस्ट्रिक्ट बाक्सा डिस्ट्रिक्ट चिरां डिस्ट्रिक्ट उदालगुरि डिस्ट्रिक्टआ डिस्ट्रिक्ट BPF आरो BJPआ बिथांमोनहासो होदों गावबागाव डिस्ट्रिक्टआव मिथिबाय गभर्नमेन्टनि जोंनि टप 10 आरो MILआव गभर्नमेन्ट साइडनिफ्राय दासिमबो होआखै जोंनि BPF राजखान्थि दोलो आरो BJPआसो गावबागाव डिस्ट्रिक्टआव होदों दा ओंखायनो जाय फरायसाफ्रा टप 10आव मासि आवग्रिनो हादों जाय फरायसाफ्रा MILआव टपार जादों नोंथांमोना BPF राजखान्थि दोलोआ इलेक्सननि सिगाङाव जि फोसावदोंमोन बेखौ सरकार जानायनि उनाव दा BTC सरकारा साफ्रोमबो फरायसानो टप 10आव मानसि आवग्रिनो हानाय आरो MIL जिखुनु MILआव टपारफोरनो होगोन BTC सरकारा साननैसोनि उनाव होगोन अनसुंथाइ होफैदों मा सम बुंगोन बे समावहाय नमस्कार खुलुमबाय आंनि मुङा सबिता बसुमतारी आंनि फिसाजो गेदेरनि नामा उदांस्रि रानी बसुमतारी बे रिसेन्टलिनो गेट परिखा पास खालामनानै दा IIT खरगपुराव एमटेकनि एडमिशन लाहैबाय आरो बे गेट परिखा पास जानायनि थाखाय हाग्रामा महिलारि सारा आंनो 5 लाख थाखाजों आंनि फिसाजोखौ रिवार्ड होनायनि थाखाय थेंकफुल आं बहुत धन्यबाद सारनि थाखाय आरो आंनि फिसाजो सासे उन्दैया FDDIआव फेशन टेक्न'लजियाव फरायगासिनो दङ आरो सासे फिसाजोआ आंना माइनाव रानी बसुमतारी बे क'क्राझार इउनिभार्सिटियाव एबार MSc फरायगासिनो दं हाग्रामा सार महिलारिया आंनो बे फैसानि थ्रुयै हेफाजाब होनायनिखायनो बहुत बहुत धन्यबाद